गाहाय नैबे सोदोबखौ जोङो माब्लाबा य बाहायो माब्लाबा जोङो गुसुङै बाहायो आरो बे सोदोब मोननैयानो बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिनै गोरोन्थियै बाहायजानाय सोदोबफोर आरो बे मोननै सोदोबखौ लानानैनो गोबां दान्थे बिदान्थे जायो। ससियेल मिडिया जेरै फेसबुकआव दान्थे बिदान्थे जायो, वाट्सएपफोराव बेनि बागै गोबां दान्थे बिदान्थे जायो। अब्ला दिनैनि नैबे नायथुनाव नोंथांमोन आं फोरोंगोन जे नोंथाङा माब्ला गुसुङै गोनां गाहाय सोदोबखौ बाहायगोन आरो माब्ला य गोनां गाहाय सोदोबखौ बाहायगोन। फैदोब्ला नायना लादोनि गाहाय बेवहाय आं मा लिरदों, बेवहाय आं गुसुङै लिरदों। बेवहाय मा लिरदों आं, बेवहाय य लिरदों। बेवहाय गुसुङै लिरदों आङो आरो बेवहाय य लिरदों। दा जेब्ला नोंथाङा गुसुङै लिरो अब्ला बेनि ओंथिया गुबुन जागोन, नाथाय जेब्ला नोंथाङा य लिरो बेनि ओंथिया गुबुन जायो। बर' रावनि खायसे एक्सपार्टफोर लोगोसेनो बर' साहित्य सभानि बायदियैब्ला गुसुङै थानाय गाहाय सोदोबनि ओंथिया हेड नङाब्ला चिफ नङाब्ला प्राइम एबा जेनेरेल जायो। थामहिनबा बर'आव जों बेखौ मैखोम होननानैबो बुंनो हायो। अके, गुबुन फारसेथिंजाय य थानाय गाहाय सोदोबनि ओंथिया शर्ट एबा नट टल। थामहिनबा गोजौ नङिखौ फोरमायनाय जादों, हाइथाखौ फोरमायनाय जादों। अब्ला खायसे बिदिन्थिफोर लादों आं बेवहाय। गिबियावनो नायदो, जेब्ला जोङो गाहाय फोरोंगिरि होननानै बुङो बेनि ओंथिया इंराजियाव जों बयबो मिन्थिगौ हेडमास्टार होननानै बुङो। हेडमास्टार सोदोबखौ नोंथाङा जुदि लिरनो नागिरो अब्ला बेवहाय गुसुङै थानाय गाहाय सोदोबखौसो नोंथाङा बाहायगोन। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि लिरनो नागिरो गाहाय आलासि, थामहिनबा नोंथाङा जुदि लिरनो नागिरो चिफ गेस्ट, चिफ गेस्ट सोदोबखौ जुदि नोंथाङा लिरनो नागिरो बेवहाय चिफ सोदोबनि थाखाय मा लिरगोन नोंथाङा गुसुङै गोनां गाहाय सोदोबखौसो लिरगोन। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि बुंनो नागिरो प्राइम मिनिस्टार, अब्लानिया नैबे प्राइम सोदोबनि थाखाय नोंथाङा मा लिरगोन गुसुङै गोनां गाहाय सोदोबखौसो लिरगोन। अके, थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि बुंनो नागिरो गाहाय सुजुगिरि बा नोंथाङा जुदि बुंनो नागिरो गाहाय नेहाथारि, अब्लानिया नैबे नोंथाङा गुसुङै गोनां गाहाय सोदोबखौसो बाहायगोन। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि बुंनो नागिरो गाहाय मावखुलि, थामहिनबा नोंथाङा बुंनो नागिरदों हेड अफिस, अब्लानिया नैबे हेड सोदोबनि थाखाय नोंथाङा नैबे गुसुङै गोनां गाहायखौसो बाहायगोन। गुबुन फारसेथिंजाय नायनायसाय, नोंथाङा जुदि बुंनो नागिरो फांसे ओरैबायदि बिफां जाय बिफाङा गोजौ नङा, अब्लानिया नोंथाङा नैबे य गोनां गाहाय सोदोबखौसो बाहायगोन। बे ओंथिया गाहाय बिफांनि ओंथिया शर्ट ट्री। थिग बेबायदिनो गाहाय हाजो होननानै बुंनायाव नोंथाङा बेहाय य बाहायगोन, माने हाजोआ गोजौ नङा आरोखि, गाहाय। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि लिरनो नागिरो गाहायसिन, जेरैबायदि नोंथाङा जुदि ओरैबायदि बाथ्रा लिरनो नागिरो मेसिया रनाल्ड'निख्रुइ गाहायसिन, अब्ला बेवहाय मा बै मानसिनि जौथायखौ रुजुनाय जादों। मेसिनि जौथायखौ रनाल्ड'नि जौथायजों रुजुनाय जादों। जिहेतु बे रुजुनाय जादों बे आसलते गाहायसिन, द्याट मिन्स गोजौ नङिखौ बुजायनाय जादों, बेखायनो बेयाव नोंथाङा यसो लिरगोन। थिग बेबायदिनो नोंथाङा लिरनो हायो गया गाहायावनो थायदों। नै बेहायनो आं बेवहाय य बाहायदों, गाहायावनो थायदोंनि बेनि ओंथिया जाबाय जे गया गोजौ जायालाबासिनो मा गाहायावनो थायदों आरो। थिग बेबायदिनो जों बुंनो हायो गाहायथार, बेनि ओंथिया गोजौथार नङा आरो, बे गाहायथारखौ बुजायनाय जादों। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय। आं खेबसे बुंबोदो, गुसुङै गोनां गाहायनि ओंथिया जाबाय हेड, चिफ, प्राइम बा जेनेरेलखौ बुजायगोन, माने मैखोम सुबुंखौ बुजायगोन, इम्परटेन्स गोनां सुबुंखौ बुजायगोन। गुबुन फारसे नोंथाङा नैबे य गोनां गाहायखौ गोजौ नङि गुसुंनि थाखाय नोंथाङा बेवहाय बाहायगोन। य थानाय गाहाय आरो गुसुङै थानाय गाहाय मोननै सोदोबनि गेजेराव फारागथि दङ।
गासैखौबो बरायबाय। गाहाय आरो गाहाय, इयाव थानाय गाहाय, गुसुङै थानाय गाहाय, बे मोननै सोदोबफोरनि नोंथाङा बबे मोनसेखौ बाहायो? माब्लाबा जोंहा गोबाङानो डाउट जायो। बर' रावाव बयनिख्रुइबो दान्थे बिदान्थे, बयनिख्रुइबो गुलुं गुजुंसिन सोदोब मोननायानो जाहैबाय इयाव थानाय गाहाय आरो गुसुङै थानाय गाहाय। अब्ला नायदो जोंहा गुसुङै थानाय गाहाय सोदोबनि ओंथिया चिफ जायो। चिफनि ओंथिया मा होननानै बुङो जोङो? मेन, मैखोम, जायखौ जों होननानै बुङो मैखोम सुबुं। थ' जेब्ला जोङो गाहाय सोदोबखौ जों बाहायनो नागिरो अब्ला जों बेबायदि लिरगोन गाहाय मन्त्रि। अके, बेबायदि गाहाय सोदोबखौ बाहायोब्ला बेयो चिफ एबा मेनखौ फोरमायगोन। जेरैबायदि जोङो लिरनो हायो गाहाय फोरोंगिरि। गाहाय फोरोंगिरिनि ओंथिया जाहैबाय गंसे फरायसालियाव बयनिख्रुइबो गेदेरसिन बिबान गोनांसिन फोरोंगिरियानो जाहैबाय गाहाय फोरोंगिरि। थ' बेखायनो मा जागोन बेवहाय हेडमास्टार जागोन। अके, थब्ला बेखायनो जोङो बेवहाय चिफ बा मेननि जायगायाव जों हेड होननानैबो जोङो लिरनो हायो। अके, दा गुबुन फारसे जों जेब्ला इउ बाहायो अब्ला बेनि ओंथिया जायो शर्ट, एबा जों बुंनो हायो नट टल, माने गोजौ नङा। जों हाइथाखो होननानै बुङो, गाहाय मानसिखौ होननानै बुङो। थब्ला जोङो लिरनो हायो बिफां गाहाय, गाहाय बिफां। अके, अब्ला जों मा लिखो नायदो गाहाय बिफां, बेनि ओंथिया बे बिफाङा गोजौ नङा, गाहाय बेयो। गाहाय मानसि होननानै बुंब्ला बे मानसिया मा? गाहाय, माने गोजौ नङा आरो। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जे जेब्ला गुसुङै थायो अब्ला बेयो हेडखौ फोरमायो, चिफखौ फोरमायो एबा मेनखौ फोरमायो। गुबुन फारसे जुदि नोंथाङा इयाव लिरो अब्ला बेयो मा फोरमायो? नट टल, शर्ट, माने हाइथाखौ बुजायो। थ' आसा खालामो नोंथांमोना नैबे नायथुननि गेजेरजों दिनैनि नैबे मोननै खोथाखौ बुजि मोनबाय। गोजोन्थों।